बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। सानै बिदा बिनानावखौ गोदोना हास'ना बुथारो। हाथ' सिङिमारि सुकसर बेराफुङायाव दुंहाव थासारि। नाजमुल करिम आरो उम्मे कुसुम मुंनि सानै बिदा बिनानावखौ बुथारनायनि अजद। गोदोना हास'नानै बुथारनायनि अजद आलिउल इस्लाम आरो साइदुल मुंनि सेंग्रा सानैनि बेरेखा। बे बुथारनाय जाथाया जानायनि उनावनो दायनिगिरि सानै सेंग्रानि न'आव रायजोआ अर सावनानै होयो आरो गंसे मटर साइकेलबो सावनानै होयो। बे जाथायनि उनाव जाथाय जायगायाव सौहैदों सुकसर पुलिसआ। बुरलुंबुथुर दैमानि जिङाव गोग्लैना दं गोथै सह मोननैया। मख'नो गोनांदि मानि जाहोनाव बिदा बिनानावखौ बुथारनाय जादों बिनि बागै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। नैथियाव दङ म्यानमाराव प्लेन मिलिटारि जाब्रबथाय, सा 12 सुबुंनि जिउ खहा। मैया बृहस्पतिबार खालि म्यानमारनि नैथि देरसिन नोगोरमा मान्डिलायाव गंसे मिलिटारि प्लेनआ जाब्रबथायाव गोग्लैयो। बे प्लेन जाब्रबथायाव सा 12 सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला प्लेनआ नाइपुइदावनिफ्राय फिन अलिनिसिम थांबाय थानाय समावनो मोनसे स्टिल प्लान्टनि 300 मिटारसो गोजानाव बे जाब्रबथाया जायो। बे प्लेनआव सा6 मिलिटारि जवान आरो माखासे फुजारिफोरखौ लानानै थांगासिनोमोन। जाब्रबथायाव जानाय बेरे ओनसोलाव रावबो सुबुंनि जोखोम एबा जिउ खहा जानायनि बागै खौरां मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि प्लेननि सालायगिरि आरो सासे सुबुङा बे जाब्रबथायाव जिउ रैखा जायोब्लाबो जोखोम जानायनि जाहोनाव फाहामसालिसिम लांनाय जादों। थामथियाव दङ सुबुं बांनायखौ लानानै गिखांदों सरकारा। सुबुं बांनायखौ लानानै गिखांदों सरकारा। मुसलमान आइजोफोरखौ जर'खायै सोलोंथाइ होनायनि राहा खालामगोन सरकारा। मैया खानापारानि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सुबुं बांनायखौ लानानै आसाम सरकारा साननो गोनाङाव गोग्लैदों, जायनि थाखाय दासान्दि थाग्रा जायगानि आंखाल जादों होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो। बेनिखायनो आमसु आरो AIUDF दोलोखौ सुबुं अनजिमा सामलायनो थाखाय नाजानो खावलायो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। एभिक्सन खालामजानाय सुबुंफोरखौ बरपेटा जुनिया बाखुबाराव सरकारा हा होनायावबो जेबो अजद गैया होनना बुङो। नाथाय सा 10 निफ्राय 15 गथ' जोनोम जायोब्ला जोबथायाव थानाय जायगा सरकारा बबेनिफ्राय मोनगोन होननानै सोंथि खालामो गिबि मन्थ्रि बिथाङा। ब्रैथियाव दङ नंखाय फोसावनायनि सायाव प्रमद बर'नि प्रेस मिट। नंखाय फोसावनायनि सायाव UPPLनि आफादगिरि थामहिनबा BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा प्रेस मिट लायो। प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा बुङो दि BTRनि मोनब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनो होनाय बिबानखौ लानानै गोनो गोथो जानो गोनां गैया। BTRनि जौगालु खामानिफोरनि मोनसे बाहागो जागोन जिल्ला बेंगिरिफोरा आरो बिथांमोननि खामानिफोरनि बागै BTCनि मावफुंगिरि सोद्रोमाफोरनो रिपर्ट होनो नांगोन होनना प्रेस मिटनि गेजेरजों रोखा बुंथियो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बाथियाव दङ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों कर'नायाव गाग्लोबजाना फिसाया जिउ खोमायोब्ला बिसिया मोनगोन 2,50,000 रां। मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खुंथायनि दानसे जाफुंसार जाबाय। मैया मोनसे खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बिथांखिनि बाथ्रा फोरमायो। कर'ना भाइरासनि जाहोनाव फिसाय खोमा जानाय आइजोनि थाखायबो बिथांखि फोसावदों सरकारा। कर'नायाव सासे आइजोनि फिसाया जिउ खोमायोब्ला बे आइजोनो 2,50,000 रां होगोन होननानै फोसावदों। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङा बुंबावो दि बे रांजों लोगोसे रान्दि आइजोफोरखौ रान्दि पेन्सन आरो अरुणोदय बिथांखिनि सुबिदाबो होगोन होननानै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।